गोजौआव थांगासिनो हेल' फंबाय मारै मोनदां गाखोनानो मेंबायलै मेंबाय थांगासिनो थ दाबो फुं बायदिसो फुंनिया गोजांनायानो खाराखै 11ता 18 जाबाय टाइमा 11ता 18 दिकेजुलनिफ्राय तेजपुर थांगासिनो लं ड्राइभआव नायलांबाय थादो आरोना लोगोफोर अब्ला आंनि भिडिअआव नोंथांमोन बयखौबो फरायनाय थाबाय बस्क' बर' चेनेलाव आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो आरो बबे जायगानि नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै खिन्थाहरदो मा होनो थांबाय थादों हेलौ तेलामारा मोनहां मोनहां जाबाय गुवाहाटी गुवाहाटी मजा मजा ना मजा लागছে बे viewers so beautiful selfie stickबो गैला नालाय ब्रा आखाया मावो मोजांबो जायाखै भिडिअ लानाया जोंना बारा गोलाव गैला आरो बारा गोलाव गैथारला मोनहैथारसिगोन तेलामारा सक बारनानै मोनो एन्डेमेन बिसोरो गाखोग्राफोरखौ बिसोरो पेसेन्जारमोन नाथाय गैया गाखोजाला सिट फुल नायदो नायलांबाय थादो नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामबावदो खनसे बुंबावनाय थाबाय लोगोफोर लेट्स गो गाइस Move to तेजपुर ब्रिज मोनजेनबाय निसरसिंहानि ब्रिज मागो दमासिनि उनावसि हिनजावनिफ्राय लाबोनाय गोसथोनायनिफ्राय तेजपुराव जालांगासिनो बासावहाय बयनोबो जाबाय थादो मजाखा लोगोफोर थांगासिनो दङ दाबो मोनहैथाराखै दंबावोलै 15 मिनिट आं बाजोब्बाय गाखोनो आरो आंनि सासे सिथाबनानै उनाव जिरायदों बेसरा बेसे खस्थ' मोनदों थादो बिथांमोना बुहुत खस्थ' मोनदोंना भिडिअ बनायनायखौ आंनालै हेलौ लोगोफोर नै सासेया जोंना लोगोआ ओंखारसिगोन ओंखारनो हाख'वाखैनो दाबो तेजपुर मिसन सारिआलिनो नायदो ओंखारबोगासिनो जोंहा फायगाया ओंखारबोगासिनो नायबाय थादो फायगाया ओंखारबोगासिनो नै जिन्स गस्ला गाननाया नै ओंखारबोबाय जोंना फायगाया आजा का जाएगा हम ठीक है चलो हम जा रहा है नहीं एक साथ है हम एक साथ ही नहीं जाएगा हम जाएगा यूरोप मिशन सारिआलि
थांगासिनो नै लोगोआ बेग लादों थांगासिनो हाँ देखते जाओ हम जा रहा है अपने रूम में अपना रूम नायदो लोगोफोर तेजपुराव जों मोनफैबाय थ' ओमफ्राय बेरायनो फैदों तेजपुराव फैदों मा सक होनोमोन बेखौ अग्निगर हा अग्निगर हा नायबाय थादो ना मा होनो लोगोफोर भिडिअखौ बेटारि गारि रोगदिया रुको मत करो आ गया अग्निगर जाने के लिए दोस्तों मेरा वीडियो को देखते जाओ बैटरी गाड़ी लेके जा रहे हैं हम देख तेजपुर हाँ देख मेरा ऊपर मेरे दोस्त देख मेरा वीडियो को और लाइक कर दीजिए मेरा वीडियो सब्सक्राइब कर दीजिए जैसा मैं आप लोगों का आशीर्वाद मिल के नहीं जो हो जाए देख ओके देखते जाओ मेरा दोस्त कैसे देख रहे हैं देखो हमको देख यार देखते जाओ वीडियो बना रहा देखते जाओ हो गया देखते जाओ ऊपर में जाएगा हम ठीक है देखो ठीक है mana ma putih tiket aja nih Pak ma tiket pun ya nih kan nih dengar ले लो यार बहुत आदमी आ रहे हैं देखो नायदो लोगोफोर बेसे मोजां गोजौजों ओइजों मानखोलांगोन नायबाय था लोगोफोर नायबाय था भिडिअखौ खिथालांगोन अ बेखौबो हो ओरै गोजौआव थांगोन जों नायबाय था भिउखौ बोरै नुदों देख मजा भी यार नीचे देख हेलो देखते जाओ किधर जाएगा हम उधर से जाएगा उधर से जाएगा देख देखते जाओ यार बहुत देख
naik dulu pernah. Dai. Keselnya itu apa nih? Keselnya itu punya. Ini nih. Mana mana sini bang? Nanti kan siapa di sini lagi nak? Upaya dia kita sama dengan kufur. Kita sama dengan. टिकट ले लिया हमने और ऊपर में जा रहे हैं ठीक है ऊपर में जा रहे हैं रुको रुको मैं सेल्फी ले रहे हैं अभी देखना उधर से व्यू को देख तेरे आपका मोबाइल से ले लो आप ठीक है ऊपर में आ रहे हैं हम ऊपर में देख Oh. Langsing Akbar langgasnya ke Jawa. Ini 옆에 산적 thằng lay vô thằng lạc đi thì cái cul dung oh wow anjar sorry Som lanane. Sampai dia ayat futrunda. Harga futrunda ini. Itu kau. Nai. Wah, ada gua kurang. Jerai kau amnu boleh kau tukau. Wah. Ijeng mujang nutna jaga kunela. Brahmaputra Pol Nadi. Ijeng. Nih bisur, Hong Kong. Hong Kong. Sir belai. Hong Kong. Farkar seleng naik itu farkar. Jam. Nai legefer. Ifale Fania Sero. Farkar seleng nang lebio barla barsi. Leja. Nih, saya gak pernah. Jadi birek kunna. Này nè, fui biểu phải mình fui bay tôi जो ब्रह्मपुत्र दैसा नायबाय थादो बारबाय बे फट' लानो Ini मैखुन दंफै ओइयाव मैखुनाव थांनो जों मैखुनखौ नाहरनो मैखुनाव थांनो जों नाय बारा भिडिअखौ लाखिनो नाय लोगोफोर
जिमलै बियो जिम मोजांथार ओरै नाय फंबाय जोंना फंबाया नै नाय लोगोफोर नाय मैखुनाव थांनो नागिरदों जों मैखुनाव थांनो नागिरदों नायबाय थादो थांबाय थानोसै मैखुनाव ना मा होनो लोगोफोर नायबाय थादो मैखुनावनो लानोसै जों मैखुनाव फैबाय जों मोनफैबाय मैखुनाव नै मैखुन अखा हाबा बेयावनो थानो हागोन लोगोफोर Berayo tahi masih mihir dong Nei जोंना बिथां ब्र'आ मैखुनाव दङ दायो एम्बुआव गाखोदों देखते जाओ दोस्तों मेका पर Dinda Imbu mana biko beng beng imbu गोजौआव थांगासिनो गाहायाव बोरै नुयो भिउखौ गाहायाव बोरै नुयो नाय गाहायाव बोरै नुयो भिउखौ Này. Lấy thật đấy. Lấy mặc bên này này. Mình đang Instagram mình गोजौआव थांगासिनो हेल' फंबाय मारै मोनदां गाखोनानै मेंबायलै मेंबाय थांगासिनो थ' बै बे गोजौआव थांगोन जों ओरैसो दां लामाया ओरैबा ओरैसोलै दहायसो जों फैदोंना जों ओरैनो थांसै नायदो नाय सोरथाय बियो नायदो
मिथिया ना बेयाव फैबाय जों फोसाबाखैलै बारा मोजां नाय नामखौ नाय जों ओइ गोजौआव गाखोनोसैथ' ओइ नै दंफाङाव गाखोदो बिसोरो नाय सोंलाय नाय बियो माखौ बानदों ओइ नै बिमा फिसा जों थांगासिनो गाहायनिफ्राय लाख्लायदोंमोन बेखौ गाखोबाय जोंना नै गोजौआव सबसे ऊपर सबसे वाव मोजांथार लोगोफोरखौनो आरो थांबावगोन आरो ऊपराव जायगा wah dong नाय दंफांखौ बेसे मोजां नुदों wow नाय लोगोफोर नाय silang kita kan lama mulai sini kan kita sekarang नाय सासे लोगोआ गाखोलायबाय दंफाङाव ओइ ब्र नै हर नै गाखोदों नुदों ओरै फैब्रा नै मोनसेयाव फै नायलाय बोरै गाखोदों बियो आरो फैबाव आरो फैबाव Kain. फैफिनबाय जोङो गेट मोनबाय फट' लानांगौलै इयाव र' नोंनि मबाइलजों लागोन